खुलुमबाय लोगोफोर, जोंना दिनै सेथि सोंथियाव दङ बर' थुनलाइ आफादनि जोनोमा माब्ला जादोंमोन? 1952, 1967, 1942, 1968। बेनिनो फिननाया जागोन 1952, 10 नभेम्बर बासुगावआव जादोंमोन। बर'फोरनि गेजेराव जोहोलाव बिमुंखौ सोर मोनदोंमोन? उपेन्द्रनाथ ब्रह्म, नीलेश्वर ब्रह्म, सतिश चन्द्र बसुमतारी, प्रमद बर'। बेनिनो फिननाया जागोन नीलेश्वर ब्रह्म। बर'आव गिबिसिन सोर मेट्रिक आनजादखौ उथ्रिजेनदोंमोन? उपेन्द्रनाथ ब्रह्म, सभा ब्रह्म, मंगल चन्द्र ब्रह्म, मदाराम ब्रह्म। बेनिनो फिननाया जागोन मंगल चन्द्र ब्रह्म 1911 मायथाइयाव। बर' लिबारेशन टाइगार BLT नि जोनोमा माब्ला जादोंमोन? 1996, 1993, 1962, 2003। बेनिनो फिननाया जागोन 1996। बड'फा बिमुंखौ सोर मोनदोंमोन? सोमला बसुमतारी, सतिश चन्द्र बसुमतारी, दागाराम कछारी, उपेन्द्रनाथ ब्रह्म। बेनिनो फिननाया जागोन उपेन्द्रनाथ ब्रह्म। लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना हो। बर' थुनलाइनि गिबिसिन आफादगिरिया सोर? बानेश्वर बसुमतारी, जयभद्र हकजेर, चित्तरन्जन मुसाहारि, सनाराम थाउसेन। बेनिनो फिननाया जागोन जयभद्र हकजेर। 1952 निफ्राय 1966 मायथाइसिम। गाहाय नेहाथारियाव दंमोन सनाराम थाउसेन। 1952 निफ्राय 52 मायथाइसिम। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय साना 1990, 1996, 2000, 1989। बेनिनो फिननाया जागोन 1990, 1 मे खालि। आसाम टाइगार बिमुंखौ सोर मोनदोंमोन? हाग्रामा महिलारी, बिन'द ब्रह्म, प्रमिला रानी ब्रह्म, बिजय ब्रह्म। बेनिनो फिननाया जागोन बिजय ब्रह्म। एबसुनि गिबि आफादगिरिया सोर? बानेश्वर बसुमतारी, कनेश्वर नार्जारी, गबिन्द बसुमतारी, राजेन्द्रनाथ ब्रह्म। बेनिनो फिननाया जागोन बानेश्वर बसुमतारी। 1967 निफ्राय 1971 मायथाइसिम। गाहाय नेहाथारियाव दंमोन कनेश्वर नार्जारी। चित्तरन्जन मुसाहारिया समेश्वरी थुनलाइयारि बान्थाखौ बबे मायथाइयाव मोनदोंमोन? 1990, 91, 1992, 93, 1994, 95, 1998, 99। बेनिनो फिननाया जागोन 1992, 93। बिजाबनि मुङा जुजाइनि अर सल'मामोन। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि जोनोमा माब्ला जायामोन? 1952, 1967, 1957, 1980। बेनिनो फिननाया जागोन 1967। 15 फेब्रुवारि क'क्राझार ट्राइबेल रेस्ट हाउसआव दादोंमोन। बर'फोरनि गेजेराव सोर सानसेनि रानि बिमुं मोनदोंमोन? प्रमिला रानी ब्रह्म, उर्मिला रानी ब्रह्म, धरेन बर', इन्दिरा बर'। बेनिनो फिननाया जागोन प्रमिला रानी ब्रह्म। अख्रां गंसे नांगौ खन्थाइ बिजाबाव समेश्वरी थुनलाइयारि बान्थाखौ सोर मोनदोंमोन? खनीन्द्र स्वर्गयारी, ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म, रंगिना दैमारी, डक्टर मंगल सिं हाज'वारी। बेनिनो फिननाया जागोन ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म। मोनदोंमोन 1993-94 मायथाइयाव। गौतम दैमारिया मा बिजाबाव साहित्य एकाडेमि बान्था मोनदोंमोन? गथ'सा बिसम्बि, आबौ आबै आरो आं, सिलिंखार, जिउ गोनां सह'। बेनिनो फिननाया जागोन जिउ गोनां सह'। एबसुनि मुंख्लं सानखौ माब्ला फालिजेननाय जादोंमोन? 1967,
1987, 1985, 1997। बेनिनो फिननाया जागोन 1987 मायथाइनि 12 जुन खालि सुजित नार्जारिनि मुङै। लोगोफोर, जायफोरा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालामना हो। जोंना 10 सोंथियाव दङ। जोंदाव बड'साया मा बान्था मोनदोंमोन? रजत कमल बान्था, हारिमु बान्था, संगीत नाटक एकाडेमि, पद्मश्री बान्था। बेनिनो फिननाया जागोन रजत कमल बान्था 1986 मायथाइयाव। चिरां जिल्लानि गाहाय मावख'आ बबेयाव दं? बिजिनि, काजोलगाव, रुनिखाता, खैला-मैला। बेनि फिननाया जागोन काजोलगाव। दालाय मावख'आ बिजिनि। BTCआव ट्राइबेल सुबुंनि अनजिमाया गासै बेसे जौखोन्दो दं? 52 जौखोन्दो, 77.23 जौखोन्दो, 19 जौखोन्दो, 40 जौखोन्दो। बेनिनो फिननाया जागोन 52 जौखोन्दो। हिन्दु सुबुंनि अनजिमाया 77.24 जौखोन्दो। BTCआव गासै गामिया बेसेबां दं? 2082, 3082, 4082, 5082। बेनिनो फिननाया जागोन 3082। जोबथा सोंथियाव दङ जोंना बिटिआर गोरोबथाया माब्ला जायामोन? बेनि फिननायखौ नोंसोर कमेन्ट खालाम। गोजोन्थों।